ओरैनिफ्राय मानखोनानैहाय ओरै फैनानै ओरै गिदिंफैबाय आरोखि। हेलौ खुलुमबाय रायजोफोर, नै दिनै दंफैयोलाय निज्लागुरि पिकनिक स्पटना। बेबो जोंनि चिरां जिल्लानि सिङावनो जायो। दा बेवहाय कमिटिनि भिडिअ खेबनो लेंहरदों, बेनिखायनो जोङो बेवहाय दिनै एडभान्स सफैबाय आरो पिकनिक स्पट अपेनिं जायैनि सिगांनो। दा माब्ला अपेनिं खालामगोन बेखौ नोंथांमोना भिडिअनि जोबनायावहाय नुलांगासिनो दङ। आं नोंथांमोननो देग्लाय माबायदि डेक'रेसन खालामदों शिल्पी जनफोरखौहाय नैबेखौबो नोंथांमोननो फारसेनिफ्रायनो फारि फारि खोन्थालांनो आखायाव लाबाय, नङा होमब्ला? बे ओनसोला जाहैबाय गासैबो पिकनिक जाग्रा बैग्रिबारि। बियो बिराद गिदिर एरिया आरो माने सिं सिं बैग्रि बिफां गासैबो बै स्लुइस गेटसिम। बे जाहैबाय स्लुइस गेट। बै शिल्पी डेक'रेसना हरैजोंहाय नै दा बेखौ देखायनाय जागोन नोंथांमोननो। नै बेजों दै सेर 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 दखाननि जाहैबाय बियो, दासो बानायगासिनो दङ। आरो एफा लेट देग्लायलाय दखानफ्रा दाबो जाया। नोंसिनाबो दखान दं? मा होगोन? पकरि, पानिपुरि, बेदरफोरनि गैया? ओरैबा मा दखान थाबावगोन? बानायदों माथो दासो? हटेल ना मा जाखो? औ हटेल। गंसेल' जागोन ना? बेयो गंसे, ओमफ्राय ओरै गंफा दंबावो। ओरै दखान लाइन गोजा। दा बैयो एक्सप' नामा? एक्सप' बैयो प्रग्राम स्टेज। बे दखान, बिनि उनाव पिकनिक जाग्रा जाहैबाय। बे गासैबो शिल्पी जननि एरिया बियो। बेयाव थांनाय बोसोरनि बायदि न'सा बानायदों, ओमफ्राय दै सेर सेर जिरायग्रा बानायना होजोब्बाय। ओमफ्राय नै साउथ इण्डियानि अभार ब्रिज, बेखौ एसे नायनि गाखोहैनायनिसो। साउथ इण्डियानि अभार ब्रिज नालाय, रानाखै ना माथायालाय। फैगौ 21आव अपेनिं जानो थांगासिनो दङ। बयबो फैलादो 21 खालि। नुवाखै? नै बेवहाय ओरै गिदिंनानैहाय सिंजों हाबलायबावो नै अभार ब्रिजआ। ओरैहाय फट' लाग्रा, हरैबो फट' लाग्रा। एसे खारलायनायनि आंबो माथो मावगोन एसे। नायदो गोजौजों ओरैनिफ्राय मानखोनानैहाय ओरै फैनानै ओरै गिदिंफैबाय आरोखि। बियो दैया ओरैबायदि साफा। नैबे फट' लाग्रा जाहैबाय। ओरैबो फट' लाग्रा, हरैहाय जिरायग्रा गोजा आरो। नायदो रायजोफोर, निज्लागुरि पिकनिक स्पट। ओरै साहा थाबबाय स्लुइस गेट, ओमफ्राय ओरै गासैबो बेकग्राउन्डआव पिकनिक जाग्रा गोजा आरो। माखासे साजायनांगौ आद्रा दंबावो, दाबो साजायजोबाखै, दासो मावगासिनो दं आरो। फैगौ 21 थारिखआवसो नालाय अपेनिंआ। नोंथांमोननो पस्टारखौ देखायनि, बेनारखौ। हैयां दासो कालार फुंगासिनो नै हैयांखौ। ओरै मोनसे, हरै मोनसे। हरै शिल्पी जन थाबावगोन नामा? हरैबो बानायगासिनो दं दासो। बे दै सेर सेर जिरायग्रा गोजा आरो। ओरैनिफ्राय गासिबो थमब्लेट बैसिम पिकनिक जाजायो बियो। जायगाया ओरैबायदि गुवार। सान्तिपुरनिफ्राय जोंहा राइट साइड बेजों फैनांगौ। दा जोंहा ओरै बङाइनिफ्राय फैयोबा जोङो काजलगावनिफ्रायबो फैनो हागोन। काजलगाव जानानै बेंटल, बेंटलनिफ्राय थुक्राझारनिफ्राय डाइरेक्ट निज्लागुरि मोनफैगोन आरो। बे निज्लागुरि पिकनिक स्पटखौ
फैगौ डिसेम्बरनि 21 थारिख फुंनि 10थासो टाइमावहाय जोंनि दानि BTCनि गोदान फरेस्टनि एम पानिराम ब्रह्म सार बिथाङा फिथा हानानैहाय बेखेवनानै होफैनाय जागोन। ओमफ्राय कालचार प्रग्रामा जागोन जाहैबाय मोनानि 7थासो समनिफ्राय सुरु जागोन। नोंथांमोना फैगौ डिसेम्बरनि 21 थारिखआव कालचार प्रग्राम नायनोब्ला नोंथांमोना फैदो बयबो। दा दिनैहाय नोंथांमोननो एडभान्स खोन्थाहरखानाय जाबाय आरो। ओमफ्राय नै बेवहाय रिगि रिगि दै बाज्रुमग्रा हम पाइप होलायबावदोंसो नै। बेलाय सेल्फि डेक'रेसन जाहैबाय बियो, सेल्फि लाग्रा। बेयाव दुगैनो गोसोला दुगैनो हाबावोसो। सुबिदा ओरैबायदि बरिया जादों नै दुगैनोहाय। दुगैग्रा लाना फैखा जाय जाय पिकनिक जाफैयो निज्लागुरियाव। ओरैनिफ्राय हाबनानैहाय ओरै थमब्ले ओंखारहैनो हालायलायबावो नै। मोखां दोलागोनलै हाबजानाय नङा हम पाइपआव। दुगैना लाहरलाय बरिया जाबाय इयो। फैगौ 21 थारिखआव फैलादो पिकनिक जानो गोसो दं निज्लागुरियाव जाफैदो। ओरै साहा ओनसोलावबो समायना सुइस गेट दङ, ओमफ्राय सेल्फि डेक'रेसन दङ नै बेयावहाय। नोंथांमोना जाय जाय पिकनिक जानानैहाय एन्जय खालामनो गोसो दङ फैदो निज्लागुरि पिकनिक स्पटनाव। आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, हायोब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोदो। बाय बाय।